जों दा बे थावनियाव बड'फा फोथार मुंनि थावनियाव दङ आरो बे थावनियावनो फैबाय थानाय नैबे दाननिनो 13निफ्राय 16सिम 13, 14, 15, 16 मार्च दानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुमा जागोन आरो बे थावनियाव गासै बावहाय जोंनि थान्दै मेल थान्दै बादाजों लानानै गाहाय सायनासालि बेजों लोगोसे दिन्थिफुंसालि आरो गोबां बावहाय साइन्स एक्जिबिसनजों लोगोसे आलादायै बाहाय गुबुन गुबुन हाबाफारि दङ आरो बेनिखायनो दा बे जायगायाव खामानि सोलिगासिनो दं। पेन्डेल लुनाय, डेलिगेट हल केम्प लुनाय, बायदि गेट बानायनाय साजायनाय खामानिफ्रा बेवहाय मावफुंजागासिनो दं। रिसेपसन कमिटिया साब कमिटिफ्रा बेयाव मैखोमै बिथांमोनहा बेवहाय थावनिखौ बोखांनो खामानि मावगासिनो आरो नोंथांमोन बयखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो बे थावनियाव बड'फा फोथाराव नोंथांमोनखौ लैहोर लैहोरै 57थि बोसोरसालिया जथुमायाव बाहागो लाफैनो जोङो खावलायहरबाय।